Halo logoफोर आं दायो जोंना बिथां कपिल बर'नि स्टुडिअ'आव दंफैयो कपिल सरगियारि सरि मिस्टेक जादों सरगियारि बिथाङा ओमफ्राय जों दायो नै सिस्टारा बिथाङा कभार सं बानायदो 15 आगस्टनि थाखाय लोगोसे बिथां फंबाय नामा आंनि मुङा केराक बारो बिथांमोननि मेथाइ नोंथांमोनहा खोनागोन ओमफ्राय खालामगासिनो दङ बिथाङा स्कुल जानो नामा गियाव स्क्रिप्ट लिरलायबाय तू ही जिंदगी है तू ही मेरी मोहब्बत है ग्रुप बनाना वाला तू ही जिंदगी है तू ही मेरी मोहब्बत है तेरे ही पैरों में जन्नत है Anda bypass itu dah Maya ini dah Mataram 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 तू मेरी साथ थी मुझको दे पाती मुझको ना तेरी सूरत प्यार है बस तेरा प्यार ही माँ तुझे ओमफ्राय बिथाङा बिराद बरा गिटार दामो दै दे थांनोसै दे स' जों सानैनि गोदान प्रजेक्ट लोगोफोर फैगासिनो दङ थ' नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्टआव फोरमाय अके थांनोसै थांनोसै थौजों सानैजों थांनोसै थौजों सानैजों रावबो गैयै जायगा नागिरनानै रावबो नुयै जायगा नागिरनानै थांनोसै थौजों सानैजों फोरमायलांगोन आं गोसोनि खोथा लामा लामा आरो खोन्थागोन सुंद' सल' बाथ्रा नोंखौ लाना अके लोगोफोर बे ससे आरो ससेखौ नोंथांमोना उनाव खोनासिगोन स' फोरमायदो अके थेंक इउ स' लोगोफोर नोंथांमोना जुदि मेथाइ बनायनो गोसो दङब्ला कपिल सरगियारि बिथांखौ कन्टेक्ट खालाम यास बिथांखौ ओमफ्राय अके डाइरेक्टनो ओमफ्राय बिथांनि नाम्बारखौ आङो लिंकआव होगासिनो दङ सिङाव ओमफ्राय बिथाङा प्लास माबाफोर होनो खिथारो सोरबा मिउजिक प्रडाक्सन सोलोंनो गोसो दंबा मिउजिक प्रडाक्सनबो फोरोङा ओमफ्राय गिटार एरखम फोरोङो गिटार फोरोङा दे यास गिटार फोरोङो दे लोगोफोर स' सोरबाफोर सोलोंनो गोसो दंब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो